चेन्नाइयाव थांदोंमोन बेंगलराव थांदोंमोन गवायाव थांदोंमन चेन्नाइयाव थांदोंमन बेंगलराव थांदोंमन गवायाव थांदोंमन नोंखौ जुलि लानो रां खामायनो नोंखौ जुलि लानो रां खामायनो नाथाय न'आव फैफिनना नुफै मा खालामनाय जादों बिलाय गुसुबाय नालाय खायदा खालामखागोन ना नोङो मा होनदोङो ओइ आंनि नोमाखौ जानला मोनला बिदि दाबुं मानो बिलाय लाया माथो आंलाय नों हायथा उरला लायाखौलाय छोड़ दिया वो रास्ता जिस रास्ते से तुम थे गुजरे तोड़ दिया वो मामु जारुनिया रांगाव रानि ब्रह्म रांगाव औ फैयांनि बिखायाव आदाया बहानि मा मुं आंनिया गरम लावजानि मावा आं आगैया गय जायो गयखौथ' जायोमोन दालाय बहा मोननो लाखायो आं गयखौ खान्दिनि दं आगै ओ पां केले केले पं पापर बायदि स्रेम स्रेम गारांजों मा सासिं मेथाइ रोजाबदों आबौआ आबौ नङा आबा होना आबा सिंनिखौ रोजाबाखै आं सानिखौल' रोजाबदों सामा ओइ सामा जों रोङाबे बिफायाबो बिदिनो अलसिया लोङै जायै हा हु फानजोबनानै थैलांबाय मा बुरखांलाबायखोब्रा बिलै मा बुरखांलाबायखो ओइ नाथुर सिरिथाव बिमा जाबा बेबादि सिग्रा फरायनांगौ नोङो फुंनि 8 बाजियाव सिग्रा बोग्रा होसो खालामबाय थायो नाया गोथार अननायजों खनसे नेवसि जाफेरदों बेसोर